बे खेबाव हिनजावा नङा हाबा जाखानाय हौवाया गुबुन हाबा जाखानाय हिनजावखौ लाना खारखोमानानै दङ। हिनजावाबो हाबा जाखानायसोमोन। बाबा नों माहाय दं नों फैफिनदो जोंहा फैसा गैया थाखा गैया नों फैफिननांथारखागोन आङो नोंखौनो एफा गाबदों नों फैफिनथार। फिसा सासे फरायनानै दं आलाय सिलाय खालामनानै दस्रा हिनजाव लानानै खारलांदों। जों खोनाबाय थायो हाबा जाखानाय हिनजावखौल' खारनाय, नाथाय अदालगुरियाव हाबा जाखानाय सानै हौवा हिनजावा खारनानै दङ। गावनि अनजालि बिसि आरो सासे 4 थाखोआव फरायफुनाय फिसाजोखौ गारलांना सासे गुबुन हाबा जाखानाय हिनजावखौ दोनखारलांदों बिराज नार्जारिया। दिनै उदालगुरि जिल्ला हरिसिङा थानानि सिङाव थानाय गराद गामिनि थागिबि बिराज नार्जारि मुंनि सासे फिसाजो गोनांखा हौवाया सासे हाबा जाखानाय टंला हादानगुरि गामिनि अनजिमा मुंनि हिनजावजों थांनाय अक्ट'बर दाननि 13 खालारनिफ्रायनो गावनि नखरजों लोगोसे बिसि बबिता नार्जारि आरो सासे 4 थाखोआव फरायफुबाय थानाय उन्दै फिसाजोखौ नागारलांना हिन्दी सावथुननि लेला मजनु बायदि दोनखारलांना बबेयावबा खारखुमानानै दङ। गावनि अनसुलि बिसि बबिता नार्जारि आरो फिसाजो जिरिना नार्जारिया गाबै गाबै गाहायाव होनाय जानबुं नम्बर 8811948857 आव सोरबाफोर बहाबा नुयोब्ला फोरमायहरनो खावलायहरदों। जेनेबा बे सिख्लाजों बे हिनजावाबो हाबा जाखानायसोमोन। बिजों सिगां लालायखानायमोननो। लानायनि उनाव बिमाया बोखादों नामा बेखौ आंबो मिथिखायोमोन, होनबाबो जोङो मोजां मोनलायना हाबा जाबाय। ओमफ्राय दायो जोङो 10 बोसोर जालांबाय हाबा जानानै। दायो बेखौ बोरै लोगो मोनलायखो आं खोनानो मोननाय बायदिबाथ' बियो फेसबुकआव लोगो मोनलायदों होनदों। ओमफ्राय दायो फेसबुकआव नाम्बार लालायनानै बिजों रायज्लायफिननानै लानानै थांलायनाय जादों आरो। माला लाना थाङो? ओरैनो 13 थारिखआव थांदों बियो। अक्ट'बरनि 13 थारिखआव। बहा दंहैयो? बहा दङ बेखौथ' जों मिथिया। बहानिमोन बे सिख्लाया? सिख्लाया हादांगुरिनि, बियो टिहु पाठसालायाव हाबा जाहैदों आरो। बेबो रायज्लायहरबाय थायोमोन नामा? रायज्लायहरो। ओमफ्राय नोंखौ नोंनि सायाव माबाफोर नोंनि हासबेन्डआ इनाय अयथासारफोर खालामबाय थायोमोन नामा नोंखौ बै हिनजावसाखौ लानानै? इदिलाय खालामामोन खालामनायालाय। नों जेरावखि थाया मानो फैफिन, नोंहा फिसाजो सासे दङ, बिनि लाइफनि खोथा दं, फोरोंनांगौ मानांगौ, बिनि मोखांखौ नायनानै फैफिन। दा नों फन हरोब्ला हमगोना हमा बियो? नों फन हरनायाव हमगोना हमा? बेनावथ' बिनि नाम्बारथ' आंनाव गैया। ओमफ्राय नोंखौबो फन हराखै बियो? ओहो। आरो बे जिथु हिनजाव लाना खारनाय बिनि हासबेन्डआ नोंजों रायज्लायहरदोंमोन नामा मालाबा? रायज्लायहरो। मा होनदोंमोन? बेलाय होनदों जि खारबाय आंनो नाङा होनदों आरो। बेनो नाङाबाबो जोंनो नांफिनगौ आरो। बाबा नों माहाय दं नों फैफिनदो जोंहा फैसा गैया थाखा गैया नों फैफिननांथारखागोन आङो नोंखौनो एफा गाबदों नों फैफिनथार। आङो खावलायनो लुबैयो, दा फिसाया जि भुलानो मावबायानो, दस्राजों खारदोंबाबो नोंनि हिनजाव जिखुनु बे गावनि रेजिस्टार लाखानाय थार हिनजावजों नोङो फिसा सासे दङ, आलाय सिलाय गारनानै थांबाय, दा जेरावखिया थाया नों न'आव फैफिननांगौ। खिथालाङाखै, आं जेबोखौनो मिथिथारा। बिनि सिगां गोसो थोनाय मानि जोंबो मिथिया, जोंनि माबायावबो लाङाखै, बै खैलाखनि खैला दाननाय जायगायावहाय बिमायफोरनाव लांदोंमोन आरो सप्तासे। ओमफ्राय बे समावनो बेनि बिमाया आं खृष्टान मानसिनो होआ होननानै बोखाना लायदोंनो आरो। हिन्दुमोन। ओमफ्राय बोखाना लायनानैहाय बे दा बिजामादै गारना खारनायनो टिहु पाठसालायाव हाबा हरदोंनो। बिदिनो मिथिनो मोन्दों आरो। जोंबो एसेबां थांलाया फैलाया, नेरबां सुबा थाराय बारैबाबो बेबायदि आरो घटनाया। लालायथारनायबा जायाखैमोन आरो। दा बबेयाव खारनानै दंहैयो जोंबो मिथिला। बे अक्ट'बर 13 थारिखआव खारदों। ओमफ्राय दिनैसिमाव खैदिन जाखो, नै मास मोनसेयानो जानो हमबाय। बावलानो सानब्रै सानबाल'सै। दा न'आव सोर दङ बिनि अनगायै? न'आवहायलाय बिदा फंबाय दङ 3, बिजों 4। ओमफ्राय गासैबो हाजिरा मुजिरा मावनानै जायो, दा बेखौ नागिरनो बोलो गैया रावहाबो थाखा गारनानैहाय। दा गावहालाय मा मावनानै जायोमोन बेयाव थानाय समाव? बेयाव थानाय माने बियो केरेलाव थाङोमोन, बिदिनो मावनानै हरो, सम फैयो थाङो, बेबायदि खालामबाय थायोमोन आरो। ओमफ्राय बै बारावबो दाहार सुजिनो होननानैहाय बियो थांनो नागिरनायखाय आंनो गारि भारा हरबाय मार्च मासावहाय। मार्च मासाव बे थांदों आरो। ओमफ्राय नै अक्ट'बर मासाव
फैनानै सप्तासे थानानै खारदों होननानै खिथादों आरो बिहामजोआ दा सप्ता फैफिनथाराबा मा खालामगोन बेखौ फैफिनथारनांगोन मानो फैफिनथारा बेखौ आं सानसेबाबो नागिरनानै न'सिम लाबोगोन आरो बे जिथु हिनजाव लांदों बेजों आं खावनै सारासारि खालामगोन आं नागारा आरो बे हिनजावखौ मा बुंगोन दा नोङो बै हिनजावखौ गावसिनि खानदाना मिथिगौ मा खालामो आं बिनि बिमाखौबो दाखालि बुंनानै फैदों गारि रिजार्भ लांलायनानै बे खायजामाथिनि आबसुफोरखौबो लांदों आबसु अफिस खाथियावनो बिमानि न'आ दा आं बोसोरब्रै बोसोरबा जों मोनबाबो नोंनि फिसाजोखौ आं गनायनो हाया आंनि फिसाखौ आंनि नांगौ नोंनि फिसाखौ नों लाबोनांगोन गथिखे नोङो दानो खिथाखा मिथियोबा आरो गाव फिसा गाव नोङो बिजामादैनो हरफिनो ना मा खालामो आं बेखौ जेबो मिथिया खिन्थु आंनि मानसिखौ आं लाबोगोन सानसेबाबो लाबोगोन आं होननानैहाय ओंखाखैनो आं खोनानाय बादिबा नों गोदाव सप्तासे लांनायावनो खिथामफोरनो होआ होननानै लायनानै दस्रा सेंग्रानो हाबा हरनानै आरो माबादि दालाय लोगो हमनानै आरो नोङो हरबावखो बेबादि नोंथ' मिथिथारो खिन्था होनना सेबैदोंमोन आरो जोङो खिन्थाथारा मिथियो बियो मिथियो खारनोसै ओमफ्राय उनावहाय फन खालामहरबावबाय मिथिथारा होननानै बुंनायानो बियो आं नोंसोरनो माथा गरम जानानै खिथाहरनो रोङाखिसै जोंनि अनजिमाया खारनायनि सिगां आं बिराजजों खारनायसै आंनो थाखा हर होननानै बिहरदोंमोननो बिमानाव बे खोथाखौ नै बिहामजोनो फन खालामना खिथाहरदों बे सानै मानसिखौहाय लानानै खारलायनायखौ जुदि नैबे फटकआव नायनानै मोनोब्ला हमनानै दोननानै बे फन नम्बरावहाय हर बयबो बाबुफोर अननानैहाय जिथु रावबो न'आव मावग्रा दांग्रानो गैया फिसा सासे फरायनानै दं आलाय सिलाय खालामनानै दस्रा हिनजाव लानानै खारलांदों खिन्थु मोनोब्ला अननानैहाय नैबे फन नम्बरावहाय हमनानै दोननानै खिथाहर